एनडिबि हिसाबै दानि जेनाखि सरकारजों एसेबो नायजायाखै, रिहाबिलिटेसन होजायाखै, केस उइथड्र खालामना होजायाखै, बेजों लोगोसे जेलाव थानाय बेखौबो बख'नानै होआखै आरो बेजों लोगोसे मुंख्लं न'खर बिथांमोननोबो गोजोननायखौ होनो हायाखै। दिनै बे गोजोननायखौ होनो रोङैनि थाखायनो माने साफ्रोमबो एक्स एनडिबिफ्रा दुखु मोननानै बिपिएफ दोलोआव हाबदों। जोंथ' दाखालि जाखांबाय, एक्सुवेलि दायो दिनै सालबारि डिस्ट्रिक्टआवहाय दिनै जोंनिफ्राय 78 जन दिनै एनडिबिनिफ्राय जयनिं जादों। बे आंनि थ्रुयै खालामदों, मानो होनबा बिथांमोनहा नायजाथारि हिसाबै दुखु मोननाय फैदों। सिगांनो नायोमोनबा हयथ' बिथांमोना गासिखौबो मोनजोबगौमोन, दायो आरो बुरखायनानै लाखिनो हाला। मानो होनना बुङोबा सम बोथोरा रावखौबो नेनानै थाबाय थाया। दानि समा जाहैबाय एसे गोबाव बोसोरथामनि बारासिमखौ नेया नङा नेबोबाय। नेबोनाय हिसाबै बिथांमोना मावनानै होनो हायैनि दारैहाय दिनै एनडिबिआ लोब फैगासिनो दङ आरो फैबावगोन। आंनि आखायाव खमबाबो 500 जनसो दंबायो। दा बेखौबो आङो सम आरो खाबु बा बोथोरा सम आरो खाबुखौ मोनथ'यैनि दारैहाय आं सोजोबनो हायाखै आरो सोलांबावगोन फारि फारि। नोंथांमोना मिथिखानानै दंखायो, दा बे थाबाय थानाय सरकारा जोंनि किसु मावनांगौ हाबाखौ जों मावना होआखै, मोननांगौ रिलिजिखौ जों मोनाखै। बेनि थाखायनो दिनै जोङो एक्स एनडिबि हिसाबै जोङो दिनै बिपिएफ जानानै जोङो दोलो बयबो ओंखारफैदों। जों जाहाथे इयुननि जोंनि फिउचारखौ जाहाथे माने इयुनाव जों मोननो हानाय, बे हिसाबै जोङो दिनै जयेन जाफैदों। फैबाय थानाय समाव जोङोथ' दा जेरै ग्लोब ओंखारदों, जों बेबायदिनो मोजाङै जों दिनै जेरै जयेन जादों, गाबोन समफोरनिफ्राय जों मोजाङै माबायदि खामानिजों मा लामाजों थाङोबा मोजां जागोन, बेबायदिखौ जोङो थांखि लानानै फैदों। सालबारि जिल्ला हिसाबै दिनै साबेसे बारग' एनडिबिफोरा जयेन जाखो? 78 जन। फैबाय थानाय समाव आरो बिदि जयेन जाबावनायनि आसा दङ नामा? दङ, बेथ' कारेक्ट। सरकार थासेयाव जोंनि मोननांगौखौ जों मोनैनि थाखाय, जोंखौ नायस'निनि थाखाय जों बेयाव दिनै जयेन जाफैनो गोनांसै आरो।